Kelebasana Franny Mensagan Los Soundham go Finko Sober Boba Shoy Mazil to Power Nine Morelas never damn in Pablo Supras the Senam the Bahana interesting comments says Takalamananga. I'm bringing to Warna. I will block one against the one penny. Simi will block one against the Warna. That million number behind. I'm right, one of Uncle White. Pura dom सानसे थेले ब्लॉग बानाया जेबो बानाया जास्ट लोगोफोरनि भिडिअ चालु खालामै थाबाय आङो ओमफ्राय नै दासो स्टार्ट खालामबाय 4:30 जांजांल'सो आरोना बिथाङाबो गैयामोन नालाय माने दहाय फुंनि 4:30आवनो बिथाङा गुवाहाटियाव थांदोंमोन गावनि हाबाफारियावहाय बेनिफ्राय दासो फैगासिनो दङ थ' बिथांखौबो रिसिभ खालामफिनथावथाव आंनि हाबाफारियावबो ओंखारलांनोसै आरोना थ' नायलांबाय बिदिब्ला आं दिनब्लग सावथामजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय सोरबाफोर गोदान अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हाला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय दा बिदायाबो टिउसनाव थांबाय जों बिमा फिसाजो रेडि आइमाव रेडि आया खेव ब्लेक बेल्ट नामा बेलाय ब्लेक बेल्ट काराटे ब्लेक बेल्ट खेव मायो खेव सना उदै सायो अबा गस्लानिखौनो थोन खानानै लादों खेव सना गैलाहाय बिफाया रागा जोंगोन आंखौ दा खेवानो मा होनबावनो आं खेवदो मा बाबाया गाज्रि मोनगोनथ' सोर मोजां नुगोन बाबाया बोरै मोजां नुनांगौ बे उदै थोन उदैया हां लानो हाया मा उदैया आ होनो उदैया आया आखाइ बगोन आंना ए आं मिथिलाहाय माबोरै लांनांगौ जाखो आं बेबायदि खाबथालायनायखौ जाथोनो ओमफ्राय खोरोम गोदानखौ गानसै आरोना ओइ बा आइ र' हांगो सिदा ओमफ्राय बिमा फिसानि बेखौसो जाथ्रा दांफैबाय आरोना माने दख'ना गामसा दखानाव बिथांनो आं गामसा बायैयाबो एसे गोबाव जाबायना आगोलाव बायनाया बियो गामियावसो थाग थिग गांनैबो दोनहैजादों ओमफ्राय नै दा नायफैदों आं ओमफ्राय सुति पियर सुतिखौसो मोजां मोनो बियो बेबायदि एसे मिक्स टाइपनि थायोना थाब रानग्राया खुदुं नामफोरखौ बारा मिथिलाहाय जाम्बि बिदिखौ लाला आरोना आङो ओमफ्राय जा दाम बुङो गांसेयावनो 300 250 गामसा गिदिरबाबो मानिगौमोन आं गामसायाबो एथबां गिदिर नङा आरोना माथो होनना बुंबावनो आंथ' 150 थाखानि सुति पियर लाङो आरोना बांद्राय गिदिर नङा बिथाङा बिदिखौसो मोजां मोनो खिन्थु बिदिखौ मोनाखिसै आङो दा माबा 300 लायलांबाय गांसेयावनो ओमफ्राय बे थाब रानग्राया मा खुन्दुं होनो बिखौसो 150 हरोलायनो मा होनना बुंबावनो अब्लाबो जेने थेने आङो गांसे लानायसै आरोना गावसोरखौथ' मा बुंनो मयो इटाव खरते बेबहार करियासे होनलायो आरोना सखसखानो माने बिफा मोनफैथ'यैयावनो जोङो सिदा दखानाव फैग्रोदों नालाय दा गावनि थाखाय बायनो होनबा बायनायबो नंखायाबो बियो ओंखायनो गाव सफैयावनो गिबियावनो हाबफैग्रोबाय आरोना थोब आंबो एसे बायदिसिना दख'ना फास्रा नायनो होननानै हाबनाय जादों आरोना सोनाफोर मोनसे लांनो फैदों मोनसेसो नोजोराव गोलैबाय नै सुखोनाय जा मोजां नुदों ओमफ्राय ओइदि सुतिया नङा आरोना ओमफ्राय अन्थावहाय उनाव फैगोन बिथांखौबो बेयावनो लेंहरबाय आरोना आङो ओमफ्राय बबेहाय दं होनबाय दख'ना दखानाव दं दख'ना सेट लादों होनबाय मिनिबायसो लाखादोंदां होननानै आङो एसे दख'ना रेजेकफोर मानसिफोर नायनायाव नायफाबाय नालाय सानै मानसिया मालाबानो आगोल फैनानै फनखौनो हमनो टाइम मोनलायला नोंसोरो आंबो लोंनो बेबायदि खिथादों बेबो लोंनोनो नों मारगौथ' माबा खहे नुयो मानसिखौ थारमाने बिथांनो पेन बायनो हाबनायावनो आङो नैबे पेनखौ नुनानै ओरैबायदि गोसोखांबाय आरोना ओइ आगोल समाव आरोना आंनि काजिन ब्रादार सासे उन्दै समाव आरोना माने बिफानि पेनखौ गाननानैहाय दादिनिखौहाय जा जेबा खननानै लाइब्रेरियावनो बाबानि पेना जेबा दंलायनो जा गिदिंदोंमोन आरोना मालाया मादि बायो किमान गैला दादा आरो इटा 120 गोलैयो आयो दुंग्राया गोलैगोन सयथिबो কোনটো ভাল হয় বেছি এইটো লাইলন হলো থাইলন হইলেও কিবা হইলে ফাটি যায় এই প্লাস্টিক বস্তু ভাঙি লয় প্লাস্টিকটা ওটা বেশি করব লোহার বস্তু ক্ষয়ে যায় আর লোহার হ্যাঁ এটা কথা আমার গিলা এটা আহে আমি 6 মাস গ্যারান্টি দিব এই যে ইনসেপ্টটা কিটা
এই বালতি এটাও কত বালতি কত ওটা পরে 350 পাপা ওই আৰু কিবা কি কয় 6 মাস কি আপনি 5 স্টিলৰ বছর গিলা দাদা স্টিলৰ গিলা কিমান পৰে ডাঙৰ স্টিলের গুলো ডাঙার নিবা গেলে 550 550 পৰে না যে এখন আছে না চাঙি গনাম বাই এটা কত হলে দিব फैयै नै आइ लाभ फुड रेस्टुरेन्टआव मोनफैबाय फिसालाया दिनै मम' जाहो कि जाहो मम' लांथारनांलाना दिनै खनसेबो मम' मोनजायाखैलायनो गावहा बिफा फैनायनिफ्राय आंहासो दाय जागासिनो दङ फैनानै सिदा सिदा आदार लाबोनायफोरखौ थुमस्रांनानै आरो गुदुं गुदुं साहा फुदुंनानै लोंनानै साफा खालामनानैसो खनसे स्र' लुस्रांनानैसो नोंथांमोन खाथियाव हाजिरा आरोना ओमफ्राय सनाफोर दहायो लायोबा दख'नाखौ मोनथारसिगौमोन आरोना आङो हा लानोबालाय लादो होन्दोंमोन ओमफ्राय आंबो एथबां गोसो गैया ओमफ्राय आरो मोनसे सेलेक्ट खालामना दोनखादों आं दाख्लै खिन्थानाया आनै मोनावहाय बेखौबो आङो गोसो जानानै दङ बे सफैग्रोथोंसै बिदि साननानै आरोना लाबालाय मोनबायमोन फुजानि नामावहाय दख'ना दखान आलायनायफोरखौ गावबो नायनानैहाय मोजां मोजां दख'ना फानथारदों होनलायदोंमोन आरोना आं एसे बिबानो आं लानोसै दे होनबानो मोनबायमोन आरोना ओमफ्राय नांला ओरैनो दाख्लै टिभि बायनायावबो फैसा थांबाय दा नै मबाइल बायनायावबो फैसा थांबाय गावनोबो थांलाय फैलाय आरो गाव होबाथाय जोंहाबो खरस जायो ओंखायनो एसे आखाइखौ हमथानानै थाबाय आरोना खुगाखौ हमथानानै थाबाय गोसोखौ हमथानानै थाबाय आङो आरो एथबां लबबो जाथ'वाखैमोन ब्लाउस गांथाम मोनथ'खाबायना आरो माथो सिन्था नङा होमबा ओमफ्राय जेरै बैसागोफोरावहाय मा होनो बै रेजेक्ट ना मा होनो रिडाक्सनाव बहुद दख'ना बहनना बाहेरायावहाय फुजानि सिगां सिगांबो बिराद बहनदों आरोना आंसो ब्लगखौ मोजाङै लायाखिसै गरमजों जाबजोंनो ब्लगखौनो लानो रोङासै आरोना मोजाङै बेलेगफोर नायनाय लेखायै आंबो नायफादोंमोन बिदन थिदन एसे नायदोंमोन आरोना खम समावबो होदोंमोन अबेखौबा ओमफ्राय आं एथबां गोसोबो गैखाया नालाय ओंखायनो लानाय जायासै आरोना दख'नाखौहाय खालि दिनै गावनिल' बाजार जाबाय आरोना गामसायाबो गांसेल' लाबाय आङो ओमफ्राय बे गावनि आन्दारा बे लाबोनाय जाबाय आरोना ओमफ्राय आरो जेबो लायाखिसै आदार लाबाय सिदा सिदा न'आव हाजिरसै आरोना सानसे मानि ओंखाम मोनजायाखै मानसिया ओंखाम उखैबाय होनदों दा बाजाराव थांफिनलायबाय दहायो मैगं लाबोफायाखिसैमोन ओमफ्राय दा मा मोनबोयो मा लाबोयो गाव दंसै आरोना ओमफ्राय आं एसे फिसालाजों बहायहैथ'नोसै एगजामा बावथारला खें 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 बिमाफ्रा बेयावसो नांथानानै दं आरोना आंना ओरैबायदि टाइम पासल' माने बिमा बिफाजों एसे रायलायबाथाय बेयाव जइन जाफैयो बिमा बिफा एसे रायलायबाथाय बेयाव जइन जाफैयो माने धैज्य'आनो गैसिनलासो आरोना थ' एसे जिरायहैनोसै आङो ओमफ्राय नै सिदा सिदि आङो 9थायानो जाबायमोनदांहाय बे संनाय समाव आरोना बिथाङा सुनानै आरनानै दोनखाबायमोन आङो थाग थिग नाखौल' एवबाय आरोना बिथाङा ना एवबा एसे गेब्लेजानोबो गियो एवो आं बेस्थ'बा खिन्थु आं एवनोसै होननानै एवबाय आरो नैबे टिम मोनसेया ओमफ्राय जानायनिसोहाय ख्रेब ख्रेबनो ग्रास क्राब ना मा होनदोंमोनहाय नाखौबो ओमफ्राय बेखौ जागोन जोंहा बहलजों आरोना बिथाङा जानो लुबैदों नालाय गावनो लाना फैबाय आरो माथो बिराद बहल जाजाबाय जोंहा नै हानानै दोनखाबाय मालाय गावनो ओरै रेडिनो सामब्रामखौ आं हादों आरोना ओमफ्राय बेखौनो संला संलि लानोसै आङो ब्लगखौबो बारा गोलाव खालामला मा होनो एसे बिथाङाबो समाय गैलाना एसे बिथांजोंबो मोजाङै रायलायहोनलाय टाइम स्पेन्ड खालामसै ओमफ्राय माखासे समाय फिसालानो होनोसै ब्लगफोर बारा केमेरा अन टन खालामबाय थाबा आरो माथोबाव जाखिनि एसे एनै लानांगौ नोंथांमोनजों मिनि खुसि लाखाबाय आङो स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आव